गासिबो खौरांगिरिफोरखौ बरायबाय गोदान बोसोरनि मोजां मोननाय अननाय बावहरबाय आरो लोगोसे रायजो राजाफोरखौबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय बयबो बावहरनाय जाबाय रायजोफोर आंनि दा लोगोआव दङ आंनिनो बिसालदे आरो लोगोसे बिथाङा डाइटनिबो रिटायार्ड प्रिन्सिपाल बिरेन्द्र चन्द्र बसुमतारी दा बिथांखौ लोगो लाफानाय जादों दिनै 7 तारिख जानुवारि 7 तारिख जानुवारियावनो आं मोनसे मेमरेबल डे खालामनो थाखाय आं मोनसे प्रग्राम लानाय जादों बे प्रग्रामानो जाहैबाय आङो 2023 आव जेब्ला क'क्राझार जिल्लायाव 91 दिन थायो बे 91 दिन थानाय समाव आङो मेथाइ सोरजिदों मेथाइ सुजुदों गासै 8 दालसो मेथाइ दङ दा आं दिनै मोनसे मेथाइखौ आङो बेखेवनो लादों ओमफ्राय गुबुन मोनसे मेथाइआ बेखेवबावगोन दिनैनो आरोबाव बे मेथाइआ खिन्थु आं बेखौ माबायाव लिरनाय 2012 हालागै लिरनाय खिन्थु बै समाव बेखेवनो हानाय जायाखैमोन खननो हानाय जायाखैमोन बेखौ लेट जालांबाय दा थेवबो दिनै स्कप जाबाय जेब्ला आङो बे मोननै मेथाइखौ आं दिनै बेखेवगोन आरो नैबे फार्स्ट मेथाइआ जागोन आं बेखेवगोन आरो बिथाङा जेखौ बेखेवगोन बे जाबाय दानि जे ज' जालायनाय बोथोर जाबाय खौसे जानांगौ ज' जानांगौ दानि जोंनि परिबेसा मोजां नङा जाथिनि हालोदा गाज्रिथार बे हालोदाव जों जुदि ज' जालायनानै खामानि मावलायाबा जाथिया गिथावना मोनसे परिस्थितिजों सन्मुखीन जाबोगासिनो दं बेखायनो बेखौ लानानै आं मोनसे मेथाइ खौसेनि लिरनाय जादों आरो बिनि उनाव आं जायनाखि 2012 आव लिरनाय मेथाइ दोंसे मेथाइ बेखौ बेखेवबावगोन बिथाङानो दा बे जाहैबाय जे बर'नि जायनाखि जारिमिन जे बेफोर जिनिसा जोबोद माने गिथाव बाथाव माने बोथोरजों थांबाय दा बे गिथावना बोथोरफोरखौ लानानै आङो मेथाइ सुजुनाय जादोंमोन जेनेबा जोङो बड'फा उपेन्द्र ब्रह्म रुंसारि जानाय समनि उननिफ्रायनो BSc एकर्ड माने 1993 आव जानायनि उननिफ्राय दा जोंनि गेजेराव सानसुमा प्रेमसिं गारला गावस्रालायनाय जाबाय दा मानो बिदि जाखो दा बिनि पिक्चारखौ जों दा रायजो राजा मिथिनांगौ मानो बिदि जाखो आरो बिनि उनाव जे दिनै जोंनि गेजेराव जे सा खोला लालायनानै मोनथाम मोनब्रै लालायनानै गिलु-बालु मैहेर दावहेर जाबाय दावहा जालायबाय दा बेफोर मानि थाखाय जाखो दा बेफोरखौ जोंनि रायजो राजानो जों मिथिनांगौ ओमफ्राय लोगोसे जोंहा माने BTC सुक्ति जाना फैबाय BLTनि आन्दलननि गेजेरजों 2003 आव दा बिनि उनाव आरोबाव जोंनाव नांलाय खमलाय जाबाय बिरादनो राजनितिया गावस्रा जाबाय दा बेफोर जिनिसखौ दिनै जों बुंनो थाखाय सोरखौ बुंबावनो बुंब्लाबो दा दाय जालायगोन गोबां माने माबा जालायगोन जोंनि गेजेराव दानो दा गथिखे जोङो दिनै रायजोफ्रा बुजिथों रायजोफ्रा मिथिथों थार गुबै माने थासारिया मा जायामोन बेनि थाखाय बेफोर थासारिखौ लानानै मेथाइ दोंसे नैबे आं जायखौ सुजुदों दिनै बेखेवगोन बेखौ माने खालामनाय जादों आरो बे लिरनायनि थाखाय लिरगिरिया दायनिगिरि जेबो नङा बे बोथोरनिसो दाय बियो बे समनि थासारिनि दाय आरो लोगोसे खनगिरियाबो खुनु दायनिगिरि नङा बेयाव खनगिरिया खुनु जेबो दाय गैया बै समनि थासारिखौ लानानैसो जाय लिरगिरिया लिरदों बेखौसो माने बेयाव खननाय जादों गथिखे खनग्रा ओमफ्राय लिरग्रा देंखो होग्रा बिसोर रावबो दायनिगिरि जाया दा आं बयबो रायजो राजाखौ खावलायो दा दिनै जोङो जानाखि जोंनि गेजेराव परिस्थिति जालांबाय बे परिस्थितिखौ जों सोरखौबा आसि थुनानै खोन्थानो हाब्लाबो जायफ्रा बे परिस्थितियाव जरित दङ बिसोरनि खोमाव हाबहैदों मिथिथों बिसोरनि खोमाव हाबनानै बिसोर लाजिनाय मोनथों बिसोरनि माने मेलेमाव हाबथों आरो बिसोरनि माने आखलखौ जाहाथे जों रेक्टिफाइ खालामनो हायो दा जों बेखौनो जों दिनै मेथाइ हिसाबै सुजुनाय जादों आरो बेखौ रायजोफ्रा दामना होनांगौ हाबा हुखा जेराव दामजोबना होनांगौ बेखौ जेब्ला दामगोन अब्ला जायफोरा माने बेफोर माने थासारियाव जरित दंमोन लोब्बा दंमोन बिसोर बेखौ खोनाब्ला लाजिगोन सुद्रायनो बाध्य जागोन ओंखायनो बयबो बे मेथाइखौ दामथों बयबो रोजाबथों आं बेनि थाखायनो खननाय समावबो जोङो मिउजिकखौबो खोब माने फक संनि मिउजिक होनाय जादों दा आङो बेखायनो दिनै बे दोंनै मेथाइखौ आं बेखेवनो थाखाय बिथां डाइटनि रिटायार्ड प्रिन्सिपाल बिरेन्द्र कुमार बसुमतारी बिथांखौ आङो बेखेवनायनि थाखाय खावलायनाय जाबाय खुलुमबाय लोगोसेयावनो प्रेस मिडिया एबा इउटिउबारफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय जासिबाय नंगौ हारिनि गेजेराव माबा मोनसेखौ लानानै दाङाबाजि जादोंमोन
बे दाङाबाजिनि गेजेरावनो बबेखौबा मोननाय बबेखौबा खोमाना लानाय बेफोर जाथायफोरा बिथां दावराव देख्रेबनि गोसो गोरबोआव नुजाथिफैदों गोजावफैदों आरो बेफोरखौनो लानानै दिनै बिथाङा मेथाइ आखारै मेथाइनि गेजेरजों देंखो होनानै बे मेथाइखौ सोरजिनाय जादों बिथाङा गावनो लिरदों आरो गावनो देंखोबो होदों नाथाय जोंहा बिग्राय ब्रह्मआ बिथां गावनि गारांजों गोदै गारांजों बे मेथाइखौ देंखो होदों आरो बेखौनो लानानै आं दिनै बिथांनि बुंनायलाय बे मेथाइखौ आं बेखेवना होनाय जानोसै फैदो बर'फोर खौसे जादो फैदो बर'फोर सिगांबोदो हारिया लुबैबाय खौसेथि समा थिनबाय खौसे जानो खौसे जा बर'फोर खौसे जा बर'फोर खौसे जा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि गेरेमसा माहारि दानायनि गोथार सानस्रिया बड'फानि थांखिखौ जाफुंहोनो खौसे जा बर'फोर खौसे जा बर'फोर खौसे जा बर'फोर खौसे जा दा आरोबाव लोगोसे आङो नैबे दोंसे मेथाइखौ आरोबाव जारिमिनारि मेथाइ दा बेखौबो आङो बेखेवनो थाखाय बिथां बिरेन्द्र कुमार बसुमतारी बिथांखौ आङो खावलायनाय जाबाय दा नैथि मेथाइखौ आङो नोंथांमोननि गेजेराव बेखेवनानै होनाय जाबाय गंमेना नों आदा मैसो भेरा बाथाबारिनि गंमेना ना मैसो भेरा जुजिदों मासिनि हाखा खुन्दा हेगुर हेगुर सौलायलायदों हेगुर सौलायलायदों हेगुर सौलायलायदों हेगुर सौलायलायदों फोसावो मेथाइखौ आं बेखौनो खावलायनाय जाबाय